खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आसामाव फैबाय थानाय गंसे गेदेर बिरखंआ फ्लाइअभाराव थाबथादों। बे बिरखंखौ मुम्बाइनिफ्राय आसामसिम लाबोनाय जादोंमोन। नाथाय आसाम फारसे फैबाय थानाय समावनो बिरखंनि जौथाया बांद्राय गोजौ जानायलाय आसामनि शिबसागरसिम लाबोबाय थानाय समावनो बिहार रायजोनि त्रिपाकुटी फ्लाइअभाराव बिरखंआ थाबथायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे बिरखंखौ गंसे रेस्टुरेन्ट खुलिनो थांखि लानानै शिबसागरनि असमिया सेंग्रा सासेया बायदोंमोन। नाथाय बिरखंआ गोजौ जौथायनि जाउनावनो बिहार रायजोनि त्रिपाकुटी फ्लाइअभार लामायावनो थाबथानानै दं होनना सुलुंनिफ्राय मिन्थिनो हादों। फोरोंगिरि आरो फरायसानि गेजेराव सोमोन्दोआ जोनोमगिरि बिमा आरो बिफाजों समान होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जाया। बिमा बिफानि उनाव फोरोंगिरियानो फरायसानि इयुनखौ दानायाव गोबां बिबांनि बिहोमा होयो। नाथाय फोरोंगिरियानो फरायसाफोरखौ गाज्रि लामाजों लाङोब्ला फरायसानि इयुन लामायाबो खोमसि फारसे आवगायलाङो। थिग बेबादिनो मोनसे जाथाया सोराङाव फैदों। सासे आइजो फोरोंगिरिया सासे फरायसाजों रमान्स खालामदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला कर्नाटक रायजोनि सासे आइजो फोरोंगिरिया मोनसे सोलोंथाइ दावबायनाय हाबाफारियाव सासे 10 थाखोआव फरायनाय फरायसाजों माखासे सेबखांजाथावै फट'शुटफोर खालामदोंमोन। बे जाथाया कर्नाटक रायजोनि चिक्काबाल्लापुर थावनियाव जादोंमोन। बे फट'शुट खालामनायनि माखासे फट'फोरा ससियेल मिडियायाव गोसारनाय लोगो लोगोनो गोबां भाइराल जादों आरो गोबां सावरायजादों। फरायसाजों बेबादि माखासे सेबखांजाथावै फट'शुट खालामनाय आइजो फोरोंगिरिया कर्नाटक रायजोनि सिङाव थानाय मुरुगामलाग्राम सोरखारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजो। दा बे जाथायखौ मोनथिनानै फरायसानि बिमा बिफाया दुखु मोननानै आरो रागा जोंनानै सोलोंथाइ बिफान थामहिनबा ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसाव थांनानै आइजो फोरोंगिरिजोनि सायाव गोख्रों एक्सन लानो थाखाय सावरायहैयो। आरो ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसार पि उमा देबि बिथाङाबो जाथायखौ नायबिजिरनानै गाहाय फोरोंगिरिजोखौ सासपेन्ड खालामबाय होननानै मिन्थिना मोन्दों। थारैनो समाजाव बेबादि थासारिया सोमजियोब्ला माबादि जानो हागौ गोबां साननो गोनां बाथ्रा। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथावना रादाब। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे थानाय मागुरमारिनि साहा बागानाव सिनाय मोनै सासे बर' लाइमोननि गोथै देहाखौ मैया मोननाय जादोंमोन। नाथाय दायो बर' लाइमोनखौ सिनायथिनायजों लोगोसे आबुं थंखौबो मोननो हाबाय। गोथै देहाखौ बोखांनो हानाय लाइमोनखौ क'क्राझार रुपाथि नोगोरनि थागिबि जगदीश नार्जारिनि फिसाज्ला गेरेमसा नार्जारि होननानै सिनायथिनो हादों। गेरेमसा नार्जारिया गसाइगाव ITI नि सासे फरायसामोन। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गेरेमसा नार्जारिया लोगोफोरजों बायजोआव थांनो होनना ओंखारबोनाया मैयाजों सानथाम जाबायमोन। नाथाय दा गोथै देहाखौसो बोखांनो हादों। आरो फोरमायथिबावदोंदि गोथै देहानि खर'आ उनथिंजाय गुग्रुबनाय, खाफालावबो बुनायनि दागो दं, गोदोनायावबो सेरथेनाय दागो आरो उदैयाव सुथारनायनिबो दागो दं होननानै फोरमायदों। दा बेफोरबादि थासारियाव मोननाय गोथै देहाखौ नोजोर होनानै नखरनि सोद्रोमाफोरा सोरबा दुथाङा बुथारनानै गारना दोननायनि सन्देह खालामनानै गेरेमसा नार्जारिनि अबथिरा जिउ गोमानायखौ गोरलैयै मानिनानै लानो हायाखै नखरनि आंगोफोरा। बिनिखायनो नखरनि सोद्रोमाफोरा दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो नांगौ होनना दाबि दैखांदों। बबेखानि बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ गोथै देहाखौ लांनानै पस्टमर्टेम खालामो आरो क'क्राझार जिल्लानि क्राइम ब्रान्सनि एडिसनेल SP पृथ्वीराज राजखुवा बिथाङा बे जाथायखौ नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होननानै फोरमायथिदों। दा बे जाथायखौ मोनथिनानै क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादाबो दायनिगिरिखौ गोख्रों नायबिजिरनो थाखाय खावलायदों। थांनाय साननैसो सिगां क'क्राझार हान्थामेला बिफाना क'क्राझार नोगोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव गोग्लैनाय माखासे जायगाफोराव आरो माहारियारि राजालामाफोराव इ-रिक्सा गारिखौ सालायनो मोननाय नंला आरो इ-रिक्सा सालायगिरिफोरनि थाखाय ग्रिन जन, रेड जन बायदि माखासे नेमखान्थिफोर खानानै होदोंमोन। बे नेमखान्थि खालामना होनायखौ लानानै मैया पाटगाव इ-रिक्सा एस'सियेसनआ गोख्रों सोमावसारदों आरो खौरां बिजोङाव सोलिफु BTC
बिटिसि सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोना बिटिसिनि सोलिफु इउपिपिएल सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिना बुङो दि कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि बेबादि गोरा नेमखान्थि सालायनायखौ गनायनानै लानो हाया। जुदि हान्थामेला बिफाना आरो बिटिसिखौ दैदेननाय इउपिपिएल सोरखारा बे बेलायाव जेबो राहा लामा लानानै बिथांमोननि जेंनाखौ जानुवारि दाननि गेजेरावनो सुस्रांनानै होआब्ला कक्राझार जिल्लानि गासैबो इ-रिक्सा सालायगिरि बिथांमोना फैगौ बिसायख'थिफोरनि थाखाय बिपिएफ दोलोआव जयेन जागोन होननानै इउपिपिएल सोरखारखौ हुमखि होयो। बेजों लोगोसे बिथांमोना बुंबावो दि इउपिपिएल सोरखारानो जुदि बिथांमोनखौ नांगौब्ला बेफोर नेमफोरखौ थाबैनो बोखारना होनांगौ, जाहाथे बयबो गोसोबादि खामानिखौ मावना मोनजायो। आथिखाल प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो जेंनाफोरा जोबनोसो नांगौमोन, नाथाय जेंनायानो जेंना गोबां बांदोंसो। बिटिसि सोरखारा बिथांमोननो जेबो होनो हायाब्लाबो बिथांमोनखौ इ-रिक्सा सालायनानैनो जिउखौ खुंनो थाखाय सुबिदा होनांगौ होननानै गोख्रों रावजों बुङो बिथांमोना। आसामनि थाखाय गोलाव बोसोर हाथियार दैनानै जुजिबोनानै 10,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरनि जिउ बोलि दान होनायनि उनाव आलफाया थांनाय सनिबारखालि मिरु सरकार, आसाम सरकारजों 3 खनायारि गोरोबथा खालामदों। नाथाय आलफानि बे जारिमिनारि गोजोन गोरोबथाखौ आफादनि माखासे सोद्रोमाफोरा गोजोननाय मोनाखै होनना मिथिना मोन्दों आरो बे गोरोबथाखौ होबथादों होननाबो मिथिना मोनबावदों। मख'नो गोनांदि आलफानि गोजोन गोरोबथाखौ लानानै सरकारजों गोजोन सावरायनाय आलफानि गेजेरावनो एना-एनि सोमजिदों आरो मोननै बाहागोआव गावस्रालायनायखौबो नुनो मोन्दों। आलफानि गोजोन गोरोबथानि उनाव आलफानि राइटिं बेडआव फैनाय प्रेस बिबुंसारआ बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों। आलफानि गोजोन गोरोबथाखौ लानानै रायजो नाङैनो गुबुन गुबुन थाखोआव गावबा गावनि बिजाथाइ होनायनि गेजेरावनो गोजोन सावरायनाय आलफानि माखासे सोद्रोमाफोरानो बे गोजोन गोरोबथाखौ हेंथा खालामदों। मख'बावनाया गोनांदि चेतिया राजख'आयाल' आलफा नङा। आलफा आरो सरकारजों जानाय गोरोबथाया चेतिया राजख'आ, चौधुरी, हाजरिका आरो भारत हादरनि गेजेराव जानाय राङारि बुजा-बुजिसो होननानै आलफानि माखासे सोद्रोमाफोरा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों दाबि खालामदों आरो बे गोरोबथाखौ नेवसिगारदों। बबेखानि गोजोन सावरायनाय आलफानि बांसिन केडारफोरानो जायखिजाया जाहोनाव बे गोरोबथाखौ गनायना लानो हाया होनना बुंदों। बेजों लोगोसे आलफाखौ फोथांनानै लाखिनो थाखायबो थांखि लानायखौ नुनो मोन्दों। बिजनीआव जानाय मोनसे मेलाव बिटिआरनि चिफ प्रमोद बर' बिथाङा बाहागो लानानै माखासे खोथा फोसावना होदों। थांनाय 2020 मायथाइयाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरा सानफा मोनफा मावफुंजानाय रादाबफोरा आथिखालाव एबा थामहिनबा दासान्दि खौरां बिजोंफोराव गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फोसावनानै होदों। प्रमोद बर' बिथाङा फोसावनाय बादिब्ला फैबाय थानाय 2024 जानुवारि दानावनो बिटिसिआव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआव गासै 3,000 साख्रिनि थिसनथाइ होगोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव गासै 6,000 साख्रिनि थिसनथाइ होनाय जागोन होननानै बुंदों आरो बुंबावदों दि साननैसो सिगाङावसो बिटिआरआव गंजि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादोंमोन। दा माखासे थालांबावनाय कलेज, एमइ स्कुल, हाइ स्कुलफोराव फिजिबिलिटि दं। बेफोरखौ थाबैनो सोरखारजों सावरायलायनानै सोरखारि खालामनायनि राहा लागोन आरो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आसाम सोरखारखौ नारसिननानै सावरायलायबाय थानाय जादों होननानैबो बुंबावदों बिथाङा। मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि जानाया गोदान बाथ्रा नङा। माब्लाबा मानसिनि जिउखौ फोजोबनायजों लोगोसे सुबुंफोरनि लाइ-लथर, आबाद, न'-बां गोबां खहा खालामबोबाय थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। गुबैयै बिटिआर हालामनि भारत-भुटान सिमा सेराव रायजो जानाय सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो मैदेरजों उदखार खालामजानायखौ सहायबोनांदों। थिग बेबायदिनो कक्राझार जिल्लानि गसाइगाव जज्लायगाव गामियाव थांनाय हरनि 12 रिंगासो समाव हाग्रानिफ्राय फैनाय माथाम मैदेरा बाख्रिनि माइखौ जालांनायजों लोगोसे नखरनि लाइ-लथर, न'-बां सिलिंखार खालामनानै गालाङो। मैदेरजों सिलिंखार खालामजानाय दुखुथिया नखरनि बिगोमा दमयन्ती ब्रह्म बिथांजोआ बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ खावलायहरदों।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमायाव आदिबासि सिंगेल अभियाननि गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि थांनाय 30 दिसेम्बर खालारखालि भारत नाङैनो 12 घन्टा बन्द फोसावखांनायनि उनाव मैया गसाइगावनि रेल ट्रेकआव फुंबिलि समावनो आखाइ प्लेकार्ड लानानै सोमावसारनाय हाबाफारिखौ लानो थाखाय ओंखारबोदों आदिबासि सिंगेल आफादनि दैदेनगिरि आरो बिथांमोनखौ मदद होनाय माखासे रायजोफोरा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आदिबासि सिंगेल आफादनि दैदेनगिरि बिथाङा बुङो दि गुबुन गुबुन रायजोआव आदिबासि हारिया जेरैबायदि मोनथाय मोनो बेबादि आसाम रायजोआव थानाय गासैबो आदिबासि माहारिनि सुबुंफोरा मोननो गोनां मोनथायखौ मोननो नांगौ आरो थाबैनो आदिबासि माहारिनो एसटि होनो नांगौ होननानै बुङो। बेजों लोगोसे आरोबाव माखासे गुबुन गुबुन दाबिफोरखौबो फोरमायथियो बिथाङा। बांग्रिकुसियाव मैया हा गैजायै सुबुंफोरनो बिटिआर सोरखारनि हा बिफाननिफ्राय हानि फोरमानलाइ राननानै होदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बांग्रिकुसियाव सा 193 हा गैजायै नखरफोरनो बिथां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हानि फोरमानलाइ राननानै होनायखौ नुनो मोन्दों। जगदीश रामसियारिनि मेल सामलायनाय जथुम्मायाव हानि फोरमानलाइखौ मोननो हानाय सुबुंफोरा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकारखौ साबायखर बावहरनायजों लोगोसे इयुन समाव लामा, फरायसालि बायदि बायदि जेंनाफोरखौ सुस्रांना होबावनो थाखाय खावलायदों। बे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव लेन्ड एडभाइजार एबा हा बिफाननि बुंथिगिरि आरो कमिटि जिल्ला थाखोनि बिबानगिरि जगदीश रामसियारि, बिनुत मुसाहारि, साब डिभिजन थाखोनि कमिटि उदय दैमारि, फुलश्री बर'जों लोगोसे मिरु इउपिपिएल CWCनि सोद्रोमा डक्टर दीपक कुमार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।